लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंबो गोदान भिडिअ बरायबाय जों बर' बाजाराव फांसन नायनो थांनो नागिरदों आरो ना फांसन माने लांदां बैसागु मोसानाय थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनानै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे आं भिडिअ फैदो बाबा माबायदि गाननानै दे जायो मोजांखौ नोंनि फिसा थानाय नायग्रा थांबाय जोंहा हाय लोगोफोर आयौ बोथोरा आराम जासिगोन दा जासिगोन दा आंनि गिलौखौ दे हायना याव था मानसिफोर दंसोगारो माथो मेथाइ बिबायानो हायमा मेथाइ बिबायानो जाथ'वाखैनो ना जागासिनो जाथ'वाखैनो मोसागासिनोआनो मालाय मोसागासिनो मोनफैबाय आरो दखानफ्रा नै आं एटिएमाव एसे थांग्रोनो आरो ना मोसागासिनो खावसे थांबाय बिसोरो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे दखानफ्रा मोसागासिनो एसे मानसिफोर दंलाबायो मानगोनां जोंनि बर' बाजार कमिटिनि मानगोनां सेक्रेटारि बनसिं नार्जारिखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसे जोंनि दसे रायबावना
50 थाखा 30 थाखाल' दे लादो नाबो मबाइलखौ दे 30 थाखाल' आगै मानसिखौ मोनसे लादो 30 थाखाल' लानोसै नै मबाइलखौसो लानो जि ओंखारनो आथुर आरो 40 थाखा लगे बर्तनটো কিমান लानोसै खोना सेरना जोङो लोगोफोर ओमफ्राय बेखौ बे मबाइलखौ लानो थाखायनो बेसेबा दावराव एखेबारे थांसै